রিমথা তম অকরা চাকরা जों जत मिलिनो बनो मुस्कांनि जे चबा अग्रेल दिबलान चबा जों बनो कप्लायमा खायनाय ताइ बीसी इलेक्शन जे फाइ दङ अ चबा जे सेमी फाइनल अन बागि जों जतनो प्रिपरेशन मानानाय ते कायसा बीसी इलेक्शन जों पाइमानि यागुलो बुबाग्रा थाइसिं साइक्लांखा जों दिल्ली बरो अभियान खायलेनाय हनै अ दिल्ली बरो अभियान अनेक इम्पोर्टेन्ट होननाय सिनि बागि गुरुत्वपूर्ण होननाय सिनि ग्रेड दिवालन दिमानि बागि अमते ताकुरिते बुगुरक आं जतनो कयो नरक तयार तंगमदि अ बीसी इलेक्शन बागि ताइ दिल्ली बरो अभियान नि बागि नरक जतन तयार तंगमदि तिनि थाइसे थाइनि गक साइ आन गगरन पारिसिनो बेला हामबाय सिनि हा बुबाग्रानो बसुंना असुक गाहाम ते गक साइ खनारमा बागि ताइ सिनि पार्टी प्रेसिडेंट सिनि सर बीके रंगल और फाइजा बनो अनेक हामबाय याफरो सिनि ईएम बबरंजन रियां सिनि दाकट ताइ सिनि दादु अनंत देबबर्मा एनबीसी सिनि देबुजित त्रिपुरा ताइ जत जे वाईटीएफ नि सेंग्रा ग्रुप ति प्रमोदानि सेंग्रा ग्रुप ताइ टीडब्ल्यूएफ नि जत सेंग्रा ग्रुप हामबाय याफरो ताइ डिस्ट्रिक्ट ब्लॉक कमिटी नि जत प्रेसिडेंट ब्लॉक ताइ एग्जीक्यूटिव बॉडी रंगबो जत नां हामबाय याफरे अ थाइसे थाइनि कक साइन कगरन पाइरेन तिनिन पांडारन पाइलेखा ताइ वाइसाफोर सोंथेबो कटरके पांडा खरिनाय हमन आसिन नों सिदुं ति प्रमोदा एगलकथों बुबाग्रा एगलकथों ताइ गेरे दिबलेन दातिन मानदों खुलुमबाय के जतनो